जय हिन्द तामुलपुर थांनि एसे खामानि दङ बेनिफ्राय कंलेण्ड आइलेण्ड नाग्रिजुलि सापात बागान साया सिङाव एसे बेरायना फैनि मानो होनोब्ला आंखौ तामुलपुर फैयोब्ला खबर होआ दा होनना बुंबाय थायो आङो थांगोन दा थांगासिनो दङ बेनिफ्राय बाइकआ दङ नै 7 ब्र'बो दंबयो गंनै जाना दङ बे आंनि बेथ' आंनि नङा आंना 5 इयार्स जानोसै नाथाय 20,000ल' सालायजायाखै दासिमबो ओरैनो गोलना दङ बेनिफ्राय दैदेन मोननि सायाव आदा नों मा बुंगोन भिडिअ लाबो लाइभ फैयोब्लाबो दाबो सोंगासिनो दङ दा आङो खोन्थागोन दा आङो इउटुबाव मोजां जेबो खामानि मावाखै मानि थाखाय मावाखै आरो आं भिडिअबो लाबोबावाखै थांका एसे प्रब्लेम जाना दङ प्रब्लेमा मा आं खोन्थानि एसे आंजो माने 7 8जनसो नांनो नागिरगासिनो दङ जोंनि बुग्लामारि एरियानि दै जों गामिनि बेवहाय सासेबो इनभल्भ गैया आं सानदोंमोन बे खामानियाव जों गामिनि दङ होनना जों गामिनि सासेबो गैया ओमफ्राय खारवानिबो सासेबो गैया जों गामिनि खोलाहानि सानैसो दङ बिसोरो फरायनायाव आंनिनो लोगोमोन ओमफ्राय सासेयाथ' दाखालिबावै आं गुवाहाटि थांदो नङाब्लाथ' भिडिअ'आनो जागौमोन बेनिफ्राय ओरै खारवा बारना मोनसे गामि दोङो बेनि सासे दङ बेनिफ्राय थांनाय इलेक्सन सिगां जाहानि फादारखौ सुखादोंमोन ग्रामदान होननाय बुङो बुग्लामारि आंनि गामि सिगांनि बिनि सासे गथ' फिसा आं सानदो गोरों मानसिफोर दङ सानदोंमोन सासे गथ' फिसा बेजो जाहाजो केस जाखाना दङ आफाखौ सुनायनि अलरेडि बेनिफ्राय बिसोरनि सानैसो दङ बिसोरबो जोंहानिनो आदामोननि लोगो गोजामोन माने एसे माइ मेबि जादों आरो ना एसे माने बेनि थाखाय आङो मोजां धांका खामानि मावनानै बा बेरायनानै मोजां भिडिअ लाबोआखै जागोन बेबो जागोन बेनिफ्राय जियानो जा आं बेखौ खोन्थाला आंनि पार्सनेल बे बिसोरो मानो मा नांनो नागिरदो बे आंनि पार्सनेल उनाव खोन्थागोन बेनिफ्राय खोन्थाथारगोन आं बाराद्राय गरम बाराद्राय जायोब्ला खोन्थाथारगोन आं मानसिफोरखौबो खोन्थिना होगोन आं बेनि उनाव जाबाय थागोन बिसोर मानसिया मानि थाखाय नांनो नागिरदो आंथ' सानदोंमोन आंनि गामिनि मानसि दंमोन नाथाय गामिनि सासेबो गैया आंनि सासपेक्टआ गामिनिसो होनना सानदोंमोन रावबो गामिनि गैया उनाव खोन्थागोन बेनिफ्राय दा आङो दैदेन आरो बिसोरनि सायाव मा बाथ्रा बुंनो उन्दै क्लास 6 7नि गथ'फोरानो बुजायनो हागोन बिसोरखौ खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम नङा बार अब्ला आङो बिसोरखौ बुजायनो थाखाय आङो देरद्रायबाय बोरायद्रायबाय आं बिसोरखौ बुजायनो थाखाय बेखौ सासे दिनैनि उन्दै 7 8 क्लासाव फरायनाय जाय इउटुबाव शर्ट्सल' नायबाय थायोना बैफोरबायदि गथ'फोराबो बिसोरखौ नुनानै बुंनो हागोन आरो बिसोर मा देखायबाय थायो दसेनो जमा ओंखाम जाजाबो दसेनो भिडिअ बानायो दसेनो रिल्स बानायो दसेनो जमा बेरायो आरो दसेनो इसोर मा बुलायलायनाबो भिडिअ होयो अब्ला बेफोरबायदिनि सायाव बुंनांगौ जेबो थाया आरो बिसोरो उन्दै नङा संसार जानाय गोजा सासे मानसिया संसार जायै आगोलाव माबायदिमोन सासे मानसिया संसार जानायनि उनाव माबायदि जानांगौ संसार जानायनि उनाव गोबां सोलायनो गोनां जायो सासे मानसिया नाथाय बिसोर ससियेल मिडियायाव जाबायदि अनलायनायबो खोन्थियो लोगोबो जाना खोन्थियो दसेनो बुलायनानैबो भिडिअ होयो अब्ला बेखौ बुजायनो गोनां जेबो थाया बेखौ पाब्लिकआनो बिसोरनि भिडिअखौ नायनांगौ नायनाङा बिसोरखौ सापर्ट खालामनांगौ नाङा बे पाब्लिकनि आखायाव बेखौ पाब्लिकआनो बिसोरनि फिननायखौ होगोन बिसोरनि भिडिअफोराव बेखौ जोंनि बर' समाजनि नायगिरि पाब्लिकआनो बिसोरनि भिडिअनि गेजेराव बिसोरनि फिननायखौ होगोन आं बुंलायनांगौ रायनांगौ जेबो गैया बिसोरखौ मानो होनोब्ला बिसोर उन्दै नङा हाबा जानाय गोजासोबाव संसार जानाय गोजासोबाव बेसेबां बिसोर जाबायदि देखायबाय दङ उन्दै नङा बिसोरो अब्ला मा बुजायनो सेंग्रा गथ'फोरा बेफोराव बिराद लासिं सिंनि बाथ्रा बेफोरबायदि बुलायनानै भिडिअ होयो लोगो जाना भिडिअ दसेनो माने माबा गैया थाथिरनो हानाय गोसो थिर गसंथेरनो हाया मा होनो बेखौ थिर नङा माने दसेनो अनलायोबो दसेनो दावराव जायो आरो बेखौनो पाब्लिकनो स्थिर नङा माने माबाया बिसोरनि भिडिअ बानायनाय साननाय हनाय खामानि स्थिर नङा स्थिर मोनबा बिसोरो मा
मायबा मोनसे दावराव जायोब्लाबो बुलायनानै भिडिअआ मायबा मोनसे फिसा केस जायोब्लाबो बेखौ बाथ्राखौ बुंनानै होआ गासिबो बाथ्राखौनो थप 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 माने पाब्लिकनि गेजेराव लाबोनानै होफैबाय थायो बिसोर सानस'नो हाया जियानो जा जों तामुलपुर थांगोन दा बेनिफ्राय ओरैबायदि दुखुनांथाव अखाया एसेल' हाना होबाय थांलायबाय बेनिफ्राय आं बे लामा जोंहानि लामा लांदां दङ बे पाका जागोन ना जाया मिथिया मालाबा JCB उख्रांफैयो नाख्रांफैयो साफा खालामना होलाङो आं माने दंफां गायनो नाजाबाय दंमोन आं होन्दोंमोन ना निम दंफां गायगोन आं माने टटेलि लामाखौ गायजोबना नायदोंमोन मोननै साइडजोंबो निम दंफां मानो होनोब्ला जोंनाव दा दंफां गिदिर गैला साया गैयिनि थाखाय गरमाव थानो हाला सकफोराव थाङोब्ला नाय दंफांथ' गैखाया मोजां साया मोना सान्दुं जानो गोनां जायो दा दंफाङाथ' हारसिं रज'बा खस्थ' खालामनानै जों गायनांगोन दा आंनि न'आवबो गोबां गायनो गोनां दङ फुल गायजोबनांगौ वाल जिं जिं अब्लासो आं साया मोनगोन बेथ' हारसिं फैनाय नङा एसे खस्थ' खालामनानै जोङो ओरैनो थानाय समाव जों दंफां गायथारनांगोन ओरैनो थानाय समाव जोङो गावनि जायगाखौ गावनि लामाखौ गावबा गाव एसे मोजां दंफांखौ गायोब्लानो जों मा साया मोननो हागोन नङाब्ला जोङो दिनै दंफांबो गिदिर गैया मोनसेबो फांसे एसे देरो गाम्बारि दंफां देरो बेखौबो बेफारिया बायनो बिफैबाय थायो आंनाव दा सिलिखा फांनै दं गाम्बारि फांनै दङ मैयाबो आंनि सिगाङाव बेफारिया फैदो फानगोन नामा होनना ओमफ्राय हाय दंफां गैयिनि थाखाय अखा गैया साया गैया बेखौ फानबा आं मा जागोन नांथ'वा दे होनना बुंनाहरनायसै आं दा जों खस्थ' खालामनांगोन दसे सम दंफां गायनांगोन मानो होनब्ला दिनै गायनायनि उनाव 10 बोसोर उनावसो एसे देरगोन अब्ला जों दानिफ्रायनो फिउचारखौ नायहरनानै जों खस्थ' खालामनानै कन्टिनिउ जायगा नायै गायना लागोन ना अब्लानिया जोङो साया मोनगोन सायख्लुम मोनगोन जेरै नाय जों बबावबा बेरायनो थाङोब्ला सान्दुं दंफां मोजां गैया नालाय गरम ओमफ्राय जेराव दंफां दङ साया जायो थान्दा मोनो अब्ला जोङो जाय जायगायाव बांसिन सान्दुं गोलैयो लामा दथायाव अब्लानिया एसे खस्थ' खालामना जों गावबा गावनो गायनांगोन आरो आं बेफोरबायदि सानो बेफोरबायदि खालामथारनांगोन जों मावथारनांगोन नङाब्ला आंनाबो बिराद प्रब्लेम जाना दं न'आ दा सायायानो गैया अब्ला बानायनांगोन आं सानो गासैबो माने सेंग्राफोरा फंबायमोनाबो ओरैनो थानाय जायगायाव दंफांफोरखौनो बायनानै मोजां खालामथारनांगोन आरो गावबा गावनि एरियाफोरखौ लामाफोरखौ अब्लानिया जोङो एसे मोजां माबा मोनगोन जिरायनो थाखाय अब्ला जों थांनोसै तामुलपुर जय हिन्द